मोदायसिम आंनि गोसो गोरबोनि बिग्रायारि साबायखरखौ आङो बावबाय। लोगोसे बेवहाय नुजाथिफैनानै जाय हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बेवहाय बड'लेण्ड नागिरदों, बे नागिरनाया जों मोनाजासिम अरायबो बेबायदि ओंखारनानै बड'लेण्डखौ नागिरनो हानो नांगोन। आरो बेबायदि नागिरनायखौ साफ्रोमबो बर' बोराय बुरै आरो बे जानजिखौ खाफ्रानो थाखायनो हयथ' जों दिनै बेवहाय साफ्रोमबो थोंगोर गोसो लानानै नुजाथिफैनो हादों। आरो जेब्लासिम जोङो बड'लेण्डखौ मोना अब्लासिम हयथ' जों सोमावसारलांबाय थागोन। आरो बे बड'लेण्डआ मोननो थाखाय जोंनो बारा गोबाव सम नांनाय नङा। जेब्लासिम जों बेवहाय गोसो मोदोम थै मोदोम होनानै बड'लेण्डखौ दाबिनो थाखाय लैहोर लैहोर बाहागो लागोन, अब्लानो जों बड'लेण्ड बिनाय दाबिया जोंनि सिगाङाव गावनो सानसे समाव जों लुबैनाय बायदि मोनफुंनो थाखाय जोंखौ हेफाजाब होगोन। आरो